दिनै परिबेसा जोंखौ मा थिनदों नङा होमबा परिबेसा जोंखौ बुंदों जे धानेश्वर बसुमतारिया जेनखासिगोन जों नुदों नङा होमबा नाथाय जेनबाबो देरहाबाबो जोंना बेयावनो होननानै फैयोब्ला बे भटनि जेबो मैलु गैया मैलु थागोन नामा बे भटआ जेबो मैलु गैया बै ना गैखायै फुख्रियाव ना दंबाबो गैयाबाबो आंहा ना गुरखायो होनना गुरबाय थाना माबा जागोन गुरबाय था सानसे जेबो ना मोननाय नङा नोङो दा नोंहा ना मोनाबाबो गुरबालाय माथो होनो गुरबाय था खोथाखौ बुजिदोंना दा जेनखागोनखौ मोनथिखाना नों मानो भट थुनो नोंनियावलाय बहा मार्कानि बुनाय दङ बेवहाय नों बिपिएफ 3% नों इउपिपिएल 3% होननानै दा बेखायनो बुंनाया दा जारिमिनारि मोनसे भट जानो थांगासिनो दं जारिमिनाव लिरनाय थागोन आरो लिरनाय थानांगोन ना नोंथांमोना साफ्रोमबो बुंनो हानांगोन 2026 सनाव गिबि खेबनि थाखाय आङो भट थुदोंमोन मानास बिधान सभा बियाबाव आं जायनो भट थुदों बेनो देरहाबाय फैला जे बरगयारिया नङा बेखौ जारिमिन होनना बुंगोन जारिमिनाव नैबेखौ लिरा थुदोंमोन बै जोंनियावनो जेनगालायबाय जेनखांबाथ' बिदि होननो हायालै देरहाबासो बुंनो हायो फैला जे बरगयारिया 25,000 भटआव देरहाबाय बे 25,000आव आंनिबो दं नङा होमबा 25,000आव जेनबाय 25,000आव आंनिबो दं रावबो बुङा आरो दिनैनि समाव रावबो अरुणोदय दाननो हाया कारन बिनि दायित्वआ एमएलएनाव थायो नोंथांमोननि गामियाव फैना बुंफैगोन जों अरुणोदय दानगोन जोंनाव भट थुआबा आं भट थुनायखौलाय बहा नुगोन नुयो नों माव थुदों नुगोन नामा भट थुनायखौ नुयो नामा सोरबा नुवाब्ला सोरनि धमकिखौ गिनांगौ नङा होमबा सोरनि धमकिखौ गिनांगौ रावबो अरुणोदय दाननो हाया बिनि दायित्वआ एमएलएनाव थायो दा रावबो एमएलए गैया गथिखे आमी एबार इउपिपिएलआव 70% भट दिम होननानै दिनैनि दिनावहाय मुस्लिमफ्रा बुंबाय मुस्लिमफ्रा दिनैनि दिनाव 70 कटाक्ष 70% इउपिपिएलनो भट होगोन होननानै बुंबाय दा बिनि ओंथियानो जाबाय दिनैनि दिनाव जों इउपिपिएलआ हरथार आं जोंसां ब्रह्म फैला जे बरगयारिया देरहानाया खाथां जाबाय दा बेखायनो गोनो गोथो साननांगौनि खोथा गैया ने बेवहायलाय थागोन थांनाय समाव सोरबा बिपिएफनो भट थुदों बे गेदेर बाथ्रा नङा सोरबा इउपिपिएलआव भट थुदों सोरबा बिजेपिनाव भट थुदों नाथाय नोंथांमोना बयनिबो गावबागावनि मोखाङाव मोखां नायलाय बिखुंजों बिखुं नायलाय रावनियावबो मार्का गैया मार्का दंबा जोंनि रायजो राजाफोरनियाव रावनावबो मार्का गैया बे बिपिएफ बे इउपिपिएल बे बिजेपि होननानै थारमाने जोंनि भटार्सफ्रा रावनिबो पार्मानेन्ट नङा नंगौ नामा सम आरो परिबेसखौ नायनानै जोंनि भटार्सफ्रा सोलाय सोलाय भटखौ थुयो आरो भटार्सफ्रा सोलाय सोल' भटखौ थुयैखायनो सरकारनिबो सोलाय सोल' जायो मोनसे पार्टियावनो ज' होबाय थानायबालाय इलेक्सनखौलाय मानो खालामो नङा होमबा इलेक्सन जायो बिनि थाखायनो जोंनिया रायजो राजाफ्रा समय आरो परिबेसखौ नायनानै सोलाय सोलाय भटखौ थुयो दिनै समा जोंखौ मा बुंदों परिबेसा माखौ बुंदों जाय देरहागोन बेनो होनांगोन देरहागोनासो आं नोंथांमोननो बुंबाय नङा होमबा देरहागोनासो आं नोंथांमोननो बुंबाय दा गाबोन आं देरहालाङोब्ला आंनि बिखुङावबो मार्का मारिनाय थाया नै बियो फैलाया इउपिपिएलनि एमएलए होननानै मा लिरनाय थागोन फैलाया 41 नं मानास बिधान सभा बियाबनि बिधायक होननानैसो लिरनाय थागोन दा बेखायनो आंबो बुंनो नागिरदों आंनि आइडिय'लजिया जाबाय रायजो राजाफोरखौ मार्का मारिनानै नै बियो बिपिएफनो भट थुग्रा बेनो अरुणोदय होआ बेनो न' होआ होननाय बे आंनि आइडिय'लजियाव गैया जायफ्रा मोनथावना बेफोर गासैबो गावनि मोननांगौखौ मोनगोन नंगौना फिसाय गैयि हिनजावा अरुणोदय मोननांगोन गोरिब जायफ्रा न' गैया बिसोर न'खौ मोननांगोन नाथाय जोंनि रायजो साधारन रायजो राजाफोरखौ इउपिपिएल बिपिएफनि लेबेल मारिनानै जुदि बिसोरखौ बन्सित खालामनाया जोंनि राजखान्थिनि थासारिखौ गुबुंले खालामो दा बेखायनो जोंनि आइडिय'लजिफ्रा बेबायदि जानांगौ आंनि आइडिय'लजिया आं बेखौनो बुङो आरो जोंनि दैदेनगिरिनि आइडिय'लजिया बेबायदि जायोब्लानो राजखान्थिखौ लानानै जोंनियाव बेले बेजे जाया
दिनै जों मा नुयो इयाव फैला फैदों नालाय फैलासो फैदों जों थाङा नांगोलनि मानसिफ्रा बेबायदि बुङो ना इयाव थानेस्वर फैबा थानेस्वरसो फैदों जों थाङा बेबायदि बुङो हारसा गामियाव थांदो लोब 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 जोंखौ मिटिं खालामनो होयो लिडारफोरनि बुंनायखौ खोनासङो इलेक्सन जोबखांबाथाय मायावबासो थुयो बेनो राजनिति पलिटिक्सआ बेखौनो बुङो नंगौना नङा नाथाय जोंनिया मानो बेबायदि जायो दा बेखौ जोङो रायजोफोरनिफ्राय जानगार खालामनांगौ होमबासो जोङो गामियाव गोरोबलायनाय अनलायनाय नंगौना मोजां मोनसे समाज दानो हायो बिनि दायित्वआ सेंग्राफोरनियावबो थागोन लाइमोनफ्रा दायित्व दं लाइमोनफ्रानो बयनिख्रुइबो पावारफुलसिन बुहुमाव पृथिबियाव नाथाय बे लाइमोनफ्रा मेनिपुलेट खालामजानानै गाज्रि लामाथिं दैदेनलांजायोब्ला बे समाजा धंस जायो होनना बुंदों नङा होमबा दा बेखायनो दायित्व थागोन दा आंनि बिबाना जाहैबाय आंथ' ओरैनो बांसिनै सामाजिक बाथ्रासो रायलायो रायजो राजाफोरखौ लोगो मोनबा थांनाय 15-20 बोसोर आं बे बिथिङावनो खामानि मावबाय थादों स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव थांनानै जोंनि इयुथफोरजों स्टुडेन्टफोरजों आं रायलायदों बिसोरखौ मटिभेट खालामदों डक्टर जानांगौ एसएस आईपीएस इन्जिनियार अफिसार जानांगौ होननानै नङा होमबा गामिनि गंफ्रोमबो न'खराव थानाय गथ'फोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ होननानै आं बुंबोबाय थादों दा बेखायनो देरहानायनि उनावहाय बेफोर दायित्वखौबो लानानै आं खामानि मावलांनो थियारि दा खोथाया बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै परिबेसआ जोंखौ मा थिनदों नङा होमबा परिबेसआ जोंखौ बुंदों बे थानेस्वर बसुमतारिया जेनखासिगोन जों नुदों नङा होमबा नाथाय जेनबाबो देरहाबाबो जोंना बेयावनो होननानै फैयोब्ला बे भटनि जेबो मैलु गैया मैलु थागोन नामा बे भटआ जेबो मैलु गैया बै ना गैखायै फुख्रियाव ना दंबाबो गैयाबाबो आंहा ना उरखायो होनना गुरबाय थानो माबा जाखो गुरबाय था सानसे जेबो ना मोननाय नङा नोङो दा नोंहा ना मोनाबाबो गुरोबालाय माथो होनो गुरबाय था खोथाखौ बुजिदोंना दा जेनखागोनखौ मोनथिखाना नों मानो भट थुनो नोंनियावलाय बहा मार्कारि बुनाय दङ बेवहाय नों बिपिएफ 3% नों इउपिपिएल 3% होननानै दा बेखायनो बुंनाया दा जारिमिनारि मोनसे भट जानो थांगासिनो दं जारिमिनाव लिरनाय थागोन आरो लिरनाय थानांगोन ना नोंथांमोना साफ्रोमबो बुंनो हानांगोन 2026 सनाव गिबि खेबनि थाखाय आङो भट थुदोंमोन मानास बिधान सभा बियाबाव आं जायनो भट थुदों बेनो देरहाबाय फैला जे बरगयारिया बेखौ जारिमिन होनना बुङो जारिमिनाव नैबेखौ लिरा थुदोंमोन बै जोंनियावनो जेनगालायबाय जेनखांबाथ' इदि होननो हायालै देरहाबासो बुंनो हायो फैला जे बरगयारिया 25,000 भटआव देरहाबाय बे 25,000आव आंनिबो दं नङा होमबा 25,000आव जेनबाय 25,000आव आंनिबो दं रावबो बुङा दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों थांनाय समाव जाय जेरावखि भट होआथों बे गिदिर बाथ्रा नङा नंगौना खारन नोंथांमोनाव रावनावबो मार्का गैया आरो आंबो रावखौबो लेबेल मारिया मार्का मारिया ने जायनि थाखाय मावनांगौ दं जोंनि गोरिब गुन्द्रा साफ्रोमबोनि थाखाय मावनांगौ दं बिपिएफनिबाबो गोरिबबा गोरिब नंगौना ट्रेक्टरनिबाबो गोरिबबा गोरिब बे गोरिबा जा मोननांगौ मोनथाय दं अधिकार दं बेखौ बयबो मोनगोन जोंनाव एमएलए गैया दा इलेक्सननि उनाव रिजाल्टनि उनाव 4 तारिखआवसो एमएलए गोदान जागोन आंथ' सानदों आंनो जागोन ओंखायनो 9 तारिखे फुङावनो नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव बयनिख्रुइबो गोजौसिनाव बेबायदि गस्ला गोमो गानना ससमा गाननानै दं आङो नायबाय थागोन बयखौबो ट्रेक्टरनि जायगायाव भट थुनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखेवना फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय